Indian Air Force. Touching the sky with मिउजियामाव दं थादोसे दे लादो दे फट' नोट्स का माला Science Museum, Air Force. Oh, flight चलाना किधर? Let's see. This is the speed, okay? The speed is to reduce and to increase. This is the gun, landing gear, cockpit view, and changing movement. This is the joystick, okay? Yeah, landing, cockpit view, and changing movement. This is the joystick, okay? Turn left, right, up and down. Shoot it from here. Hold it. Yes. Bisa lah deh. So, first you shoot in the position. After you shoot, did you see the green? The green is your aim and put it there, the red triangle. Shoot it from here. Yes, in aim, you can go like this, okay? Yes. Did you see the circle? Yeah, that is a map of the car. You need to turn slowly, turn like this, okay? Aim and Oh. yes. Aim, turn. इतना भी हार्ड नहीं है तो इतना भी नहीं करेगा हाँ चलो Clean change, remember, and press this button. Now go straight there to the mountain, okay? Like from there to there, move like that. फोरोंगासिनो बोरै एयार फाइटारखौ सालायनो हायो बोरै रकेट लन्च खालामो Launching the weapon twice. 1, 2. Now go there, okay? Straight there. मिउजियामनि सिङाव नै बिदि I have dress. Oh.
मिउजियामनि सिङाव दङ एयारफोर्स मिउजियाम शिलं पुलिस बाजाराव दङ जिरायगासिनो आंनि स्टुडेन्टफोरनि दा जोङो पुलिस बाजाराव ओंखाम जानोसै माखासे जाखांबाय गथ'फ्रा मास्टार क्लासखौ जों जाहोनो लांगासिनो Oi, oi. Medium ke sembah mana? Jadi pola yang punya hijau ya, Finally, saya onkam जानो हाबासिनो हटेलावनि जालान सब दुर्बल जाजोब्बाय खै नाम्बाराव थ्रि नाम्बार दा जोङो 3 नाम्बार लिफ्टआवसो थांनांसिगोन ओंखाम जानो थाखाय 3खौ थुना हो दे सिङाव शिलंनि पुलिस बाजाराव बेरायदों दसे जथा लंपेन्ट सेन्देल गस्ला गुदुं मोननाय जायो पुलिस बाजाराव नि देखि কি বিচাৰিছে চাই লোৱা জেন্টছ সুধি লোৱা জেন্টছ চুৱেটাৰ আছে নাই বাছ তাতে যাব লাগিব এইটো ক'ব নোৱাৰো ৱৰ্ডছ লেগতে যাব লাগিব বেছি দেৰি কৰিব নালাগে Gua dia dah. Kan nomor ini. Gosla naydों दे नायना ला मोजां नायना ला दे बेसेनो फिक्स बाहाय खमायना ला दे मोजां नायना ला सुइटार नायदों गथ'फोरा नि मोजां नायना ला गान नायनाय नोंसोरलाय मा नायखो बारा गोजान थाङा दे नायगासिनो गथ'फोरा नि गस्ला मोजां नायना ला बेरायदों मा लागोन नालाय
नाय दे मोजां नायना ला बाहायथिंबो दंबावो आइथिंबो मेरलासो खोनाबाय बे लामाथिं आइथिं मेरलासो बाजार खालामगासिनो पुलिस बाजारावनो स्वेटार नायदों स्वेटार सेन्डेल কি কিলো লা দে দেরি করব না লাগে দে मोजां नायना ला दे 200 में 200 में 200 में नै बिथिंजाय ओमफ्राय हंकं मार्केट होननानै बुंजायो खमावनो मोनो 200 नैबे स्टेट लाइनाव मेन पइन्टनि खाथियावनो शिलं पुलिस बाजारनि डेली मार्केट फास्ट फुड मार्केट मम' चाउमिन आन्डा बिरियानि नै बिथिंबो दङ चिकेन लेग पिस सावनाय जोबोर भिर-भार जायो बे एरियायाव जाबाय नै जाथारला गथ'फ्रा मेंजोब्बाय मोजां नांबायना शिलं नायनानै थांनो ओंखारबाय माने ज' जाबाय शपिं खालामखांबाय गथ'फ्रा Got it.